Emang dah. Maba longki poy mana? Maba roki kulis lam mana? Hello guys, gaसिबो फुंनि बरे बेरना लोगोफोर दा टाइमा 9:50 जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बोराय बुरै सानजों मा मावनाय लोगोफोर नोंसोरनि खोन्थिनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय माने ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय बोराया बेलेगाव थांना फैखांबाय आरोना साम बाजार थांना फैखांबाय ओमफ्राय नै बोराया ये क्या है मा प्रडाक्ट ये एम्फौ थैनायनि आरोना लोगोफोर कादाव होनो नागिरदों निखो कादाव माने दिनै कालार फोनसिगोन आरोना ओमफ्राय मैयानि सायाव होनायखौबो नोंथांमोना इउज खालामखाबाय खोमा एम्फौ जायाना आरोना लोगोफोर इखो होबाथाय ओमफ्राय इखो होनो नागिरदों आरोना जोंहा टारमेटर नै लोगोफोर इखो इउज खालामनो नागिरदों आरोना दायो ओमफ्राय नै गेलन मोननैयावबो दं आरोना ओमफ्राय नोंनि केरानसिन सिगोन लागायसिगोन आरोना नै ओमफ्राय नैबे हानिखौ फोनग्रोनि आरोना ओमफ्राय गोजौनिखौ दा फोनगोन गोजौआव दङ बिराद बुरजा भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दा भिडिअखौ खालामलांबाय थानोसै आरोना लोगोफोर देख' नै सायाव दै दङ सायाव दै दङलै गैयाथ' गेलाना जाहाबनै माबायदि नै बोराया हायाव बानायदों दै दं दै फार्स्टआव गारनांगौलै नै सायाव दै थायो नाङा लाथा लाथा जाखाबायानो माथो ओमफ्राय नैबो माबायदि दङ नायखे खेलि ओमफ्राय केरानसिन आरोना ओमफ्राय नै एम्फौ ओरैनो दै बाल्थिङाव लगायदों लाथा लाथा जागोन नामा केरानसिया नै बोराया एबार दालायसिगोन बाल्थिङाव केरानसिखौ एसे होखानो नामा बाल्थिङाव सोगोन ना मायाव होगोन नों माथो खिबाय सासे लाथा लाथा मोखाव फोनबाथ' हांगार जागोन खोमा नंला ए केरानसिखौबो लगायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै इबा मा बुस्थु दंफां एम्फौ थैनो आरोना इखौ लागायना होबाथाय माने एम्फौआ खुरनो हायानो आरोना ओमफ्राय नै इदि गालथायबाय ओमफ्राय लाथाथासो जासिनबावदों केरानसिया नांबावगौ खोमा इसे केरानसिखौ बोराया बारा बुरजा लाबाय माथो लिटारसेल' केरानसियानो लिटार लाबोखाबानो जायो आं गासैनो ओमफ्राय दा इखौ सिफ्लेफिनसिगोन आरोना मोनांगोन ना नै बाराया लागायबायनो कालारखौ गोबोर माबायसानो नांना नाङाखै लोगोफोरनि नाङि बायदिसिनो आरोना माने इयाव एम्फौआबो खुरनो हायि बायसा मुलि होदोंमोन आरोना खुरना नायनोसै न'आव दोना नायनोसै सानियाथ' एबार गाखोनासो फोनांसिगोन आरोना लोगोफोर नै मार गोजौखा बे गरङाव इथा इसे दाखिनांसिगोन आरोना नङाबा लांदां जाथारगोन ओमफ्राय नै खोरखिफोरा मैया बाटाम थिखोना सेस गुगाजोब्बाय आरोना लोगोफोर मोनामसोदोहाय नै लोगोफोर दिनै गामसाया गांसे हालायबाय आरोना ओमफ्राय मैया गांनै हास'बाय ओमफ्राय दिनै गांसे हालायबाय आरोना ओमफ्राय इयो माने गांथाम गथा ग्रोब दंबावो आरोना ओमफ्राय गांथाम हाबाय गांनैखौ मैया हास'दों आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथिं गांथाम गथा दंबावो 6खानल'मोन आरोना ओमफ्राय नै मैया हास'नाया नैबे गांसे ओमफ्राय नैबे गांसे आरोना बोराया सायाव गाखोयोबो लोगोफोर फोनोसैनो आरो सानिखौ सान्दुंआ मार गोसाखा आरोना लोगोफोर नै बेलासिनिया ना गोरान एवबाय आरोना ओमफ्राय दालि ओंख्रि संखांबाय आरोना लोगोफोर नै दालि ओंख्रिया ओमफ्राय दिनै बिदिनो जालायनोसै आरोना लोगोफोर मोनबाय नायाबो लोगोफोर नै गासिखौबो फोनखांजोब्बाय आरोना दायो काटखौ लोगोफोर नै कालारखौ होजोब्बाय गोसोम गोसोमनो ओमफ्राय इयावबो गाखोना होबाय आरोना लोगोफोर केन्सिखौ बहायनायाव गाखोना होबाय ओमफ्राय नैखौबो होबाय आरोना नैखौ फार्स्ट लोगोफोर काटआव बारासिन नांबाङासै आरोना लोगोफोर
माबाया एलिगेटराया बारा नांबाङासै आरोना लोगोफोर तेलपाताया बारा नांबाङासै ओमफ्राय थेवबाबो मुलिया नांदो आरोना लोगोफोर आं दहाय मुलि बथल दिन्थिनाया लोगोफोर इ मुलिया नांदो आरोना मुलियाथ' एसे बुजायो नालाय लोगोफोर खेबनै होदो आरोना आं दुंग्रासेयाव आथा हाखादो आरोना लोगोफोर नांजोबखादो माने इ प्रडाक्टआ मोजां होनदो आरोना लोगोफोर एम्फौ अरनो हाया होनना बुंदो आरोना एम्फौ गुनजानो हाया होनना बुंदो ओमफ्राय बेखौ होनो नायबाय आरोना लोगोफोर माबायदि जायो उनाव नायबाय थानोसै लोगोफोर माबायदि जायो एम्फौ जागोन ना जाया नायसिगोन आरोना लोगोफोर होनो नायबाय ओमफ्राय लोगोफोर आखाइयाव बस्था गैया लोगोफोर नै बुथारलांजोबदो लोगोफोर ओमफ्राय मुलिया नांनानै बया सादो आरोना लोगोफोर नै ओरै खालामनो हायाखै मुलिया नांनानै लोगोफोर इदि जादो आरोना मुलिया देन्जार कारा आरोना लोगोफोर इ मुलिया बोरैबा मोनामलायो होनग्रोदो ओमफ्राय इखो गाखोना फोनहैदो आरोना जेख्लाजों गाखोलांनानै फोनहैदो लोगोफोर दायो ओमफ्राय आं दुगैखांबाय ओमफ्राय ओंखामबो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बुरैखौ देखायहैनि लोगोफोर बुरैया मा खालामगासिनो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर जानाय आलु फाग्लाया नै थाइदों आरोना दासो मा मोजां थाइदों गिदिर थाइसे रायाखै आरोना दाख्लैबावसो थाइदों लोगोफोर बोरो आं सुनोसै बोरो आं थासान्दियाव माखौ सुनांगौ जाखो नोंलाय बोरो आं सुनिसै न केमेरा हम नाय केमेरा हम होनदो नाय केमेरा आखायानो दाबो मोनामदों लोगोफोर मुलि दाबो मोनामबाय दं होनना बुंदों बुरैया मोनामदोंना मोनामाखै मोनामदों आखाया मोनामदों लोगोफोर मुलि दांनाया दहाय लोगोफोर सुबाबो खाराखै मा सुनि आंखौ सुनो आरोना इयो लोगोफोर मा डेन्जार बुरि इयो खेबसे नायनांगोन माबायदि मोनामदों नायनि र' बिनिखो माबायदि मोनामदों माबा लंकि पय मोनामदों ini pakona kon ya long pikoi monaमदों खना मोनामसै खनसे माबा रकि कुलि इस्लाम मोनामदों ini pakona बायदि मोनामदों खिसुमान माबा ना गोरान बाथोन मोनामदों pakona ya nih फाग्ला बुरिलाय दै फाखनानै सोरबा लंकि पय गभर्नमेन्टबो मोनामो फाखना खनाया